Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दिनै बैसागनि 1 खालार बिनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोदान बोसोर बैसागु बोथोरनि अननाय आरो सिबिनाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय एचएस फर्स्ट इयारनि एडमिशननि अनलाइन एप्लाइआ जागासिनो थाबैनो खालामनांसिगोन डेट बारा गोबाव गैला आरो लोगोसे मेट्रिक फेल जानायफोरा कम्पार्टमेंटल एग्जाम थाखाय फर्म साबमिशन खालामदो बारा टाइम गैला आरो मोनसे मोजां खबर गोबां जोंनि स्टुडेन्टसफ्रा सोंदोंमोन लाइमोनफोरा जे आदा एचएस फाइनाल रिजाल्टआ माब्ला मोनगोन आर्ट्स साइन्स कमार्स दा बेनि सायाव जों मोनसे स्पेशल डेटखौ जों खबर मोनदों बेनि सायाव जों सावरायगोन नाथाय अफिसियेल नंथ'आ अब्लाबो माखासे बाथ्राखौ जों मिन्थिग्रोयो जेब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों दा बेखौनो जों सावरायगोन जाहाथे बयबो स्टुडेन्टस लेभेला एसे गोसोखौ मोजां मोनो मानोना गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो जे मोनसे भिडिअ नांगौ होननानै आरो बे रिजाल्टखौ जों बबेयाव मोननो हागोन बेखौबो जों वेबसाइटखौ नायगोन जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट बा राङारि अनसुंथाइनि सायाव आपडेट नोंथांमोना मोननो हायो दासान्दि एमसिसि जोबाखै आसाम विधानसभा इलेक्शननि रिजाल्टआ 4 मेआवसो मोनगोन बिनि उनाव लारि साख्रिया ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम पुलिस गोबां रोखोमनि फैगोन जेराव नोंथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ दा बेखौ दोनथ'नानै जों दायो नायनोसै क्लास 12नि पासनि अफिसियेल वेबसाइटआव जों मायाव रिजाल्टखौ मोनगोन दा जायफ्रा फंबाय बिनानावमोना एचएस फाइनाल रिजाल्ट होदों एनि स्ट्रिम नैबे वेबसाइटखौ सेभ खालामना ला अके ahsec.assam.gov.in बेयावनो नोंथांमोननि रिजाल्टआ फार्स्ट रिलिज खालामसिगोन आर्ट्स साइन्स कमार्स देग्लायनि रिजाल्टआ दा बेखायनो फैनानै जों डाइरेक्ट जोंनि बे रिजाल्टआव अके स' नोंथांमोना मोनदोंना नैबे रिजाल्टआव क्लिक खालामबानो जोङो रिजाल्टखौ मोननो हागोन बेनो जाबाय एचएस फाइनाल रिजाल्ट दा तो बेखौ जोङो एसे ट्राइ खालामनोबा जों बावहाय क्लिक खालामनांगोन देन क्लिक खालामनाय लोगो लोगो बावहाय एचएस फार्स्ट इयार एग्जामिनेसन मार्कस सिगांनि दङ आरो नाथाय एचएस फाइनालनि रिजाल्टआ बेयावनो जोङो मोनगोन नै थांनाय बाराव मोनदों रिचेकिं रिजाल्ट अफ एचएस फाइनाल इयार एग्जामिनेसन थांनाय बारा बेयावनो मोनदों नालाय स' देग्लायबो एचएस फाइनाल रिजाल्टआ नैबावनो फैगोन गासैबो दंखाजोबो बे जाबाय 2025नि नाथाय नोंथांमोना नाम्बार 1आवनो आपडेटखौ मोनसिगोन दाबावैनो दा जों गोबां सर्सआव मोननाय बादिब्ला रिजाल्ट डेट मोनसे जोङो लादों नाथाय बे अफिसियेल एसेकनिफ्राय फोसावथ'वाखै जेब्ला एसेक एबा एसेबा फोसावगोन अब्ला जों मोनगोन नाथाय मोनसे डेटआ जाहैबाय मोनसे डेट 20 एप्रिल स' 20 एप्रिलाव बे रिजाल्टआ फैनो हागौ माने चान्सआव दङ आरो अके स' बेखायनो जायफ्रा गोनो गोथो जादोंमोन बेखिनिखौ दा मिन्थिना थाथ'दो 20 एप्रिलाव मोनसे चान्सआ दङ बेखौ जों सर्सआव मोनदों नाथाय अफिसियेल नटिसआ जेब्ला फैया डेटखौ डाइरेक्ट फिक्स बुंनो हाया 100% बुंनो हाथ'वा नाथाय बेखिनि डेटआव नोंथांमोन फंबायमोना बिनानावमोना फाइनाल रिजाल्टखौ मोननो हाथावगौ बेनो जाबाय आसामनिफ्राय थ' बेखौ जों मोनथिबाय आरो बेखौ थाबैनो सीएमआ एक्स सीएम जिनोखि दङमोन जोंहा मा बिथाङा एनाउन्समेन्ट खालामगोन बा एडुकेसन मिनिस्टारा एक्सआ बिथाङा एनाउन्समेन्ट होगोन थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया जों थांसै एचएस फार्स्ट इयारनि एग्जामिनेसननि एबा एडमिसननि थाखाय दानिया जों सेबायाव फैबाय सेबायाव फैनानै जों मा खालामनांगोन सेबायाव डाइरेक्ट फैयोबा रिजाल्ट लिंकखौनो मोनगोन 10 पासनिखौ नाथाय जों मोनसे अपसन मोनो नैबाव क्लिक खालामनांगौ दे बेयाव जों क्लिक खालामबाय हम पेजाव फैबाय आरो फैनाय लोगो लोगो बेनो जाबाय एडमिसननि माखासे डिटेल्सआ फैबाय कम्पार्टमेन्टेल एग्जाम जायफ्रानोखि दाख्लि फेल खालामबाय 10 पासआव 1,47,000 फेल खालामदों दा बिसोरखौ एग्जाम होफिनगोन बेखायनो अफिसियेल नायोबा बिनि अनलाइन एप्लाइआ जागासिनो अके स' बिनि अनलाइन एप्लाइआ जादों लास्ट डेट 25 एप्रिलसिम नोंथांमोना मोनदों पेमेन्ट दानांगोन 27 एप्रिला बिनि लास्ट डेट आरो बेखौहाय बेंकआव चालानखौ दाननांगोन एसबिआइआव दा बेखायनो गाइडलाइन्सखौ मिथिखाबाय गाइडलाइन्स नायनोबा नैबाव दङ नैबावहाय जायफ्रानोखि मोनसे साबजेक्ट मोननै साबजेक्ट मोनथाम साबजेक्ट फेल खालामबाय मोनथामसिम मोनगोन मेक्सिमाम मोनथाम फेल जाबाबो बावहाय एग्जामखौ होनो मोनगोन नाथाय 30% मोननाय जाथारनांगोन गासैबो साबजेक्टआवनो होमबासो नोंखौ पास लागोन आरो अके थ' 29 मोनबा पास जानाय नङा 30 मार्क्स मोनथारनांगोन थ' बेखायनो जों मिथिबाय जे बिनिफ्राय पेमेन्टआ बेखिनिया 500 प्लास एडिशनेल बे जाबाय 150 बिदि दङ आरो अके दा बेखौ नोंथांमोना बयबो पेरेन्टसफ्रा दङबा जाहाथे नायो बिनिफ्राय चालान दानायनि एसबिआइआवसो दानांगोन बेंकआव एसबिआइ बेंकआव 30 एप्रिला लास्ट डेट दानिया जायफ्रा 10 पास खालामबाय अनलाइन एप्लाइ एडमिसननि जागासिनो थाबैनो खालामना लादो बेखौ खालामनोबा नैबे स्टुडेन्टआ बेयाव लगइन खालामनांगोन नाथाय बिनि सिगां नटिसखौ जों नायग्रोबा एक्चुअलि गोबां नायखाबाय जानांगौ अब्लाबो आं क्लियारिफिकेसनखौ खोन्थागासिनो दङ सासे स्टुडेन्टआ गंबा कलेजाव ट्राइ खालामनो हायो बिनि गेजेराव मोनसेल' एडमिसन मोनगोन आरो अके बेखायनो नैबे क्लिक खालामबा नैबावहाय अफिसियेल गाइडलाइन्सआ फैगोन बेनो जाबाय
चेस फार्स्ट इयार जायनोखि दाख्लै 10 पास खालामबाय नै बेनो जाहैबाय तो बिनि अनलाइना सोलिगासिनो लास्ट डेटआ 22 एप्रिलसिम थागोन बेनिफ्राय मेरिट लिस्ट फोसावनाया बा वेटिं लिस्ट फोसावनाया 23 एप्रिलनिफ्राय 24 एप्रिलसिम जागोन बेखौ बुंदों एन्ड पाब्लिकेशन अफ प्रोफेशनल सिलेक्शन लिस्ट बा वेटिं लिस्ट भेलिड अप टू 8 मेसिम माने भेलिडिटिया थागोन आरो जेब्ला नैबे वेटिं लिस्ट मेरिट लिस्ट फोसावनाया 8 मेसिम थागोन बिनि गेजेराव नोंथांमोना मा एडमिशनखौहाय खालामनांगोन आरो बेनिफ्राय एडमिला बेखौ माखासे अनलाइन डट माखासे कनफार्म खालामगोन 28 निफ्राय 8 मेनि गेजेरावनो बिथांमोनाबो खामानिखौ मावनांगौ दा बेखिनियानो बुजिखाबाय गोबाङानो खालामखाबाय जानांगौ दा देन जों बेक थांनानै अनलाइन एप्लाइ खालामबा नैबे स्टुडेन्टआ बाव लगिन खालामनांगौ जों बाव क्लिक खालामबाय देन क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि फैगोन दा जोंहा आइडि दंखायोबा लगिन खालामबानो जाबाय एप्लाइ खालामखाबायबा नोंनि प्रफाइलाव नायनोबा बाट गोदानबा जों क्लिक हियाराव बावहाय जों क्लिक खालामनांगौ दे देन क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि गेवगोन नै दा हमना ला नोंथांमोननि सेलेक्ट बर्डखौहाय बाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो देन बेनिफ्राय पासिं इयारा माब्ला पास जादोंमोन बेखौ जों बाव सेलेक्ट खालामनांगोन 2026 आव पास जादोंबा देग्लाय थांनाय बार जागोन देन बेनिफ्राय बे जाहैबाय HSLC 3 नम्बराव बेनिफ्राय रल नाम्बार थागोन बावहाय रल नाम्बार दङ बेनिफ्राय रल कोड दङ आरो बेखौ जाहाथे सेलेक्ट खालामो 4A आ जाबाय रल कोड 4B आ जाबाय रल नाम देन बेनिफ्राय टटेल मार्क्सआ 600 थायो बेनि गेजेराव नों बेसेबां मोनदों 300 मोनदोंबा बेयाव मार्क्स ऑब्टेनाव होनांगौ देन पार्सेन्टखौ नोंथांमोना बाव एन्टार खालामदो एबा अटोमेटिक फैगोन बेनिफ्राय नोंनि नामा जेरै दं एडमिटआव होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होदो बेनिफ्राय मादार्स नेम फादार्स नेमखौ होदो देन बेनिफ्राय गार्जेन नामाव फिन खनसेबाव नोंनि फादार नामखौ होदो बेनिफ्राय मेल आइडिखौ होदो बेखौ होआबाबो जेबो नङा बे अपसनेल बाट होबा मोजां फन नाम्बार एक्टिभखौ होदो OTP थांगोन नालाय बेनिफ्राय OTPखौ भेरिफाइ खालामनानै रेजिस्टार खालामनानै नेक्स्ट पेजआव थांनो हागोन आरो आं बेखौ डेम' खोन्थाबाय जाहाथे बयबो खालामो दा